फैला 5 बोसोर जेबो मावफुंनो हायाखै। जोंनि बे भटिं चिरां दुवार सल' निस्मा बे एरियायावहाय रन्जित सार दंमोन, बिथाङा जेबो मावफुंनो हायाखै। प्रमिस खालामदोंमोन, जेबो मावफुंनो हायाखै। जों बिनियाव सापर्ट गैया। बिनिखायनो जों बिनि एगेन्स्टआव जोङो दानि फैबाय थानाय बिधानसभा जोङो पानिराम ब्रह्मखौ जोङो सापर्ट होयो। जोंहा फोथायनाय दं, बियो 100% जोंनि थाखाय मावगोन। जोंनि जेसेबांनाखि थालांनाय थेर बेथेर जालांनाय जोंनि एक्स एनडिएफबिफोर माखासे सोद्रोमाफोर दङ, सोरबाया गावनानै थांदों, बिथांमोना फैफिनथों। गुबुन जायगायाव थानानै मोनसे गोदान माबा मोनसे आफाद, माबा मोनसे ससाइटि, माबा मोनसे एसोसिएसन दाहैनाय बे जुक्ति जाया। दिनै जोङो बे प्रेसनि गेजेरजोंहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो फैगौ 16थि आसाम बिधानसभा जानो थांगासिनो दङ 9 थारिखआव। बिखौहाय जोङो बि हिसाबै जोङो जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि हिसाबै सेन्ट्रेलनि बिथोन बायदियै जोङो एनडिए पार्टिखौनो सापर्ट होनो थांगासिनो दङ। बे हिसाबै जोङो बे चिरां जिल्ला हिसाबै जोंबो बेखौनो दिनैनि प्रेसनि गेजेरजोंहाय सापर्ट होसिगोन होननानै जों आखायाव लाबाय, थिरांथा लाबाय। आरो जोंजों लोगोसे जायफोरा जोंनि फेभाराव दङ बा जोंजों हेफाजाबाव दङ, बिथां रायजो राजा बिथांमोनखौबो बेयावनो बे जों जेखौ होदों सापर्ट होदों, बेयावनो बिथांमोनखौबो हेफाजाब होनो थाखाय खावलायनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जायफोरा जोंनि एक्स एनडिएफबिफोर गोदाव सोरावै दङ बा गुबुन पार्टियाव हाबनानै दङ, बिथांमोनखौबो जोंजों फैनो थाखाय बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। आरो आङो बांद्राय गोलावखौ बुंला, बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ फैगौ 9 एप्रिलाव जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथिफोरखौ मदद होनो थाखाय नोंथांमोना थिरांथा लानाय, गुबैयै नोंथांमोना मा सर्तखौ लानानै एनडिएखौ मदद होनो ओंखारगोन, मा फोरमायगोन? हामबायसै नोंथांमोन मिडिया पार्सननिसिम गोजोननाय थाबाय। जोङो फैगौ दानि बे 16 बिधानसभानि जोंनि सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जोंहा बेखौ इउनाइटेड फराम हिसाबै डिसिसन लाखादों। थिग बिदिनो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनै जोङो बे आइपुवालि दिजाब्रां ब्रिजआव जोङो मोनसे जुथुमा सावरायमेल खालामदों। बिनि गेजेरजों जोङो मिथिहोनो लुबैयो दि थांनाय बोसोराव इउपिपिएल सरकारा 5 बोसोर खुंथायाव फैदोंबाबो माखासे खामानिफोरखौ, माखासे जिनाखि थांखिफोर दं, बिथांखि दङ, आफादनि जिनाखि बिथांखिफोर दंमोन, बिथांमोना मावफुंनो हाजोबाखै। माखासे थालांदों, जेरै केसफोर, जेरै जेल जानायफोर, बिदिनो गोबां एग्रेसिया बे हिसाबै गोबां थालांनायफोर दं, मोनफुंजोबाखै। दा बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो दा सेन्ट्रेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्टसिम लानानै जोङो एनडिए एबा बिपिएफखौनो डाइरेक्टलि जोङो सापर्ट होनानै जोङो दिनै जगदान होदों। बेनिखायनो चिरां जिल्ला हिसाबै आङो इउनाइटेड फरामनि जेस सेक्रेटारि जानाय हिसाबै आं जेसेबांनाखि 19 एलएसिनि आरो बिजनी हालाम एरिया 20 एलएसिनि हालाम बेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ, बिथांमोनखौ जेन गावसोरनो गावनो बिखायाव आखाइ होनानै सानथों। उननि बा डेभेलपखौ नायनानै आं गासैखौबो रायजो राजाखौ एबा इन्डियायाव एबा बिपिएफआवहाय नांगोलनि सावगारियाव आं भट होनो आं खावलायबाय गासैखौबो रायजो राजाफोरखौ, आइफोर आफाफोर, जे उननि थाखाय जोंनि जेसेबांनाखि थालांनाय गोबां खामानिफोर दं मावनांगौ, बेफोरखौ नोजोर बोनानै आं गासैखौबो खावलायनाय थाबाय। थारैनो नोंथांमोननि जेंनाया सुस्रांजागोन होननानै फोथायनाय दं। नाथाय इउपिपिएलआ 5 बोसोर जेबो मावफुंनो हायाखै।
जोंनि बे भटिं चिरांदुवार सल' निस्मा बे एरियायावहाय रनजित सार दंमोन बिथाङा जेबो मावफुंनो हायाखै बिथाङा प्रमिस खालामदोंमोन जेबो मावफुंनो हायाखै दा जों बिनि थाखाय जों बिनियाव सापर्ट गैया बिनिखायनो जों बिनि एगेन्स्टआव जोङो दानि फैबाय थानाय बिधान सभा जोङो पानिराम ब्रह्मखौ जोङो सापर्ट होयो जोंहा फोथायनाय दं बियो 100% जोंनि थाखाय मावगोन बिनिखायनो आं गासैखौबो खावलायो जेन गोनो गोथो सानालासिनो मोनसेल' प्लेटफर्माव फैनानै बा आं खावलायबावो जोंनि जेसेबांनाखि थालांनाय थेर बेथेर जालांनाय जोंनि एक्स एनडिपिफोर माखासे सोद्रोमाफोर दङ सोरबाया गावनानै थांदों बिथांमोना फैफिनथों बिथांमोना फै मोनसे जयै गुबुन जायगायाव थांनानै मोनसे गोदान माबा मोनसे आफाद माबा मोनसे ससाइटि माबा मोनसे एसोसिएसन दाहैनाय बे जुक्ति जाया बेनिखायनो मोनसे प्लेटफर्म फैनानै मोनसे ज'आव थांनानै मोनसे जुक्तियाव जों आवगायलांनि आं बेखौ आसा खालामदों।